खौबो खावलायगोन सांबादिक हिसाबै नोंथांमोना निउट्रेलै खामानि माव सरकारखौ समालोचना खालाम सरकारखौ जेथिया समालोचना खालामगोन अब्लानियासो सरकारा खामानि मावगोन नोंथांमोना जुदि सिरि सिरि वान साइडेड जुदि खामानि मावबाय थायोब्ला सरकारा मालाबा खामानि मावाबो जानो हानाय बेनिखायनो आं सानो आंबो मोनसे समाव मिडियायाव खामानि मावनाय हिसाबै जोंनि नाम्बार 1 इथिक्सआ जाबाय जोङो जोंनि ससियेल जिफोर इस्युस पाब्लिकनि जिफोर इस्युस बेखौ राइज खालामनांगोन बेखौ निउट्रेल भाबै आं बेखौ लुबैगोन आरो मोनसे समाव रन्जन दैमारिखौ मख'नांगौ थाखाय नोंथाङा होख्राव बाथ्रा बुंदोंमोन दिनै नोंथाङा गभर्नमेन्ट पक्षआव फैनाय स्पक्स पार्सन नोंथांनि स्ट्रेटेजिया मा जागोन रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि बेलायाव आं दाबो 100% मतामत दङ आरो बिनि थाखाय जुदि आवाज नांगौब्ला आंनो सिगांसिनाव होगोन होननानै नोंथांमोननो खोथा होनो हायो रन्जन दैमारि बिथाङा जाबाय जोंनि जातिनि हिर' बिथांखौ बख'जानायखौ जों बयबो लुबैयो बेयाव पार्टिनि खोथा गैया बेखौ सोरबा हाग्रामा महिलारियाबो लुबैनांगोन सोरबा XYZ आबो लुबैनांगोन रन्जन दैमारिखौ जों जातिनि हिर' हिसाबै गनायो आरो बिथांखौ जों मिथिनायाव दा सुप्रिम कर्टआव माने रेजिस्ट्रेशननि खामानिया सोलिगासिनो दङ सुप्रिम कर्टआव माने आपिल खालामदों आरो बेयाव गभर्नमेन्टआ थोंजोङै रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि थाखाय जिमानखिनि इनिशिएटिभ लानांगौ बेखौ माने लागासिनो दङ समजों लोगोसे बिथाङा जोंनि हारियाव फैनानै मोनसे हारिनि खामानि मावनायनि सुजुगखौ मोनगोन होननानै जों आसा खालामो नोंथाङा सिगां राजखान्थि हान्जायावनो दंमोन आरो मालाबा लिडारशिपनि बेलायाव ओरैबायदि जायो जे नों लुबैस्लाबालासिनो नोंनि माखासे सापर्टारफ्रा नोंखौ बै पजिशनसिम लांनो नागिरो बै समाव माखासे खामानिखौ नोंथाङा बै रायजोफोरनि बाथ्राखौ नायनानै लोगोफोरनि बाथ्राखौ नायनानै एज ए हल मोजांनि बाथ्राखौ नायनानै माखासे डिसिसन लानो गोनां जायो दा बै समाव बै सिटुवेसना दङमोन नोंथांमोना बांसिननो मोजां मिन्थिगोन थेवबो आं जेखिनाखौ बुजि मोन्दों आङो नाम्बार 1 बाथ्राखौ मोजां मोन्दों दा नैबे समाव बिटिआर गभर्नमेन्टआ हानि पट्टाखौ रानदों दा बेनि सिगाङाव मा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआ UPSCनि थाखाय कचिं होननानै दिल्लीयाव फरायसाफोरखौ हरदों बे मोजांनि बाथ्रा जों जे बाथ्रा खोथायाव बुंबाय थायो जे जोंनो IPS अफिसार नांगौ IAS अफिसार नांगौ IRS अफिसार नांगौ माबायदि ओंखारगोन बे ओंखारनायनि राहा लामाखौ कौटि रां गारनानै दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ खालामगासिनो दङ आरो बिनि आउटकामखौ खोब माने खम समनि गेजेरावनो जेब्ला कचिंआ जोबो बिथांमोना UPSC एग्जामखौ क्रेक खालामनो हायो जोंनि मानसिफ्रा डेफिनेटलि मोनगोन बे मोजां मोनसे इनिशिएटिभ दा स्कुल एडेप्सननि खामानि सोलिगासिनो दङ जायफोर माने स्कुला जोबोद माने अबस्थाया गाज्रि बे स्कुलफोरखौ मोजांसिन मोनसे स्कुल खालामनो थाखाय मोजां टिचार एपइन्ट खालामनो थाखाय बे स्कुलनि जा इनफ्रास्ट्राक्चार गासिबो बिथिंखौ नोजोर खालामनो थाखाय दिनै स्कुल एडेप्सननि खामानिया सोलिगासिनो दङ दा बेयो मोजां मोनसे इनिशिएटिभ आङो जोबोद साबायखर होदों BTCनि खुंगिरि दानि CA मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बिथाङा आंनि फारसे जि मोनसे सेम्पेथि बिथाङा होदों बिथाङा इयुथ सेन्ट्रेल कमिटिनि आंनो इयुथ विंनि स्पक्स पार्सन होदों आं बिथांजों लोगोसे पार्टिनि मानगोनां गाहाय नेहाथारि पेरेन्ट बडिनि राजु सार बिथांनोबो आं साबायखर होदों इयुथ कमिटिनि मानगोनां आफादगिरि दानि डक्टर नीलत स्वर्गियारि बिथां जोंनि माननाव गेदेर गाहाय नेहाथारि मन्टु बर' बिथां गासैनिसिमबो आरो UPPLनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर होदों आंनो बे मोनसे पजिशनखौ होनायनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो ज'नो मोनफ्रोमबो हारि माहारिनि खामानिखौ मावलांगोन जोङो आसा खालामदों आरो बे खामानि मावलांनायफोराव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो BTRनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय मदद मोनखौ आसा खालामबाय